खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बिसायख'थिनि सम नङाब्लाबो BTR ओनसोलाव राजखान्थिनि गुदुं बारा बारनो हमदोंसै। मख'नो गोनां बाथ्रानि क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामाव BPF दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारिया मैया खुंफुंजायो। 7 नं फकिराग्राम BTC बियाब आरो 8 नं दतमा BTC बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोरा 1000निबो बांसिन BPF दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि BPFनि गाहाय नेहाथारि दिप्ति प्रसाद ब्रह्मनि मासि सामलायनायाव फकिराग्रामनि सावरि जथुम नब्लाङाव खुंफुंनाय जयनिं हाबाफारियाव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे क'क्राझार सोनाब जनजाति बिधान सभा बियाबनि MLA रबिराम नार्जारि, दतमा MCLA प्रकाश बसुमतारिजों लोगोसे MCLA देरहासार बसुमतारि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा बाहागो लायो आरो फकिराग्राम आरो दतमा बियाबाव गोदानै दाफुंजानाय कच राजबंशी माइनरिटि सेल आरो बेंगलि सेलफोरखौ समायखिरा लाहैयो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि फैगौ 2025आव UPPL दोलोआ सरकार दानो हायाब्ला BTR सोदोबानो थानाय नङा होनना फोरमायो। मानोना BTR जुक्तिया मोनसे गोजोन गोरोबथासो संबिजिरनि गनायथि गैया होनना बुंथियो आरो बिथां महिलारिया बुंबावदों दि राजु कुमार नार्जारिखौ सिनाया होननानैबो गोख्रों रावजों जाथाय फोरमायदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव। नैथि रादाबाव दं मैया मरिगाव जिल्लायाव गोबां जायगाफोराव दैबाना लोमसावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मरिगाव जिल्लानि 15,000 सुबुंफोरा दैबानायाव गोबां न' बां खहा जाजादों। बेजों लोगोसे आसामनि गुबुन जायगाफोरावबो थाद'रोङै अखा हानायनि थाखाय दैबाना जादों आरो ब्रह्मपुत्र दैमानि सिमायाबो खैफोद गोनां सिमासिम 49.87 मिटार लेभेलसिम दैबाना जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं नोगोद नंखाय 1 लाख रां हमनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय मंगलबारखालि गुवाहाटि नोगोरनि गरसुक पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायनि थाखाय नोगोद 1 लाख रां नंखाय सानै सुबुंफोरनिफ्राय बोखांनो मोनो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे नंखाय रां बिलाइनि दायाव हमजानाय सानै सुबुंनि मुङा जाबाय सारिफुल इस्लाम आरो साजादुल इस्लाम आरो बिसोर सानैया लखिमपुरनि होनना खौरां मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं सानै बर'खौ गाग्लोबदों। खौरां मोननाय जादों दि मैया मालिगावआव गोदानै लुफुंजानाय फ्लाइअभार दालांखौ बेखेवनायनि थाखाय लाहार फाहार खालामनायनि खामानि मावनाय समाव माखासे सिनाय मोनै लाइमोनफोरा फैनानै खामानि मावफुबाय थानाय सानै बर'खौ गाग्लोबदों। बे सानै बर' सुबुंफोरनि मुंफोरा जाबाय मुकुल नार्जारि आरो किरण बर'। बिसोर सानै बर'जों लोगोसे माखासे गुबुन हारिफोरखौबो गाग्लोबदों। बिसोरनि मुंफोरा जाबाय फारियै अनुप जयति चौधुरी, नुर इस्लाम, सामिनुल इस्लाम होनना मिथिनो मोननाय जादों। बे फ्लाइअभार दालांनि थिखादार रिपन देखाखौबो जिउ फोजोबनो होना सिगायलांदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि सायाव थिखादार रिपन देखाया जालुकबारि पुलिस थानायाव FIR होदों आरो माखासे घन्टानि उनावनो दायनिगिरिफोरखौ पुलिस हान्जाया हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं चाइनाया अरुणाचल प्रदेश हादाबसाखौ गावसोरनि हादरनि मेपआव सोसनफाबाय। खौरां मोननाय बादिब्ला बे फोसावथायखौ चाइनानि नेचारेल रिसोर्स मिनिस्ट्रिया सार्भेइं एन्ड मेपिं पाब्लिसिटि डेआव मैया मंगलबारखालि फोसावदों होनना मिथिनो मोननाय जादों। द'थि रादाबाव दं बिहाराव हिन्दु धोरोमनि माखासे सरखारि बन्द'फोरखौ फालिनाय नङा। बिहाराव सोलोंथाइ बिफानाव मोनसे गोदान जावरिखांनाय लाबोदों। खौरां मोननाय बादिब्ला फरायसालिफोराव माहारियारि बन्द'फोरखौ खमायनो थाखाय बिहार सरकारा थांखि लादों। बिहारनि सोलोंथाइ बिफाना फोरमायनाय बादिब्ला बिथांमोनहा सरकारि फरायसालिफोरनि बन्द'नि फारिलाइखौ 23निफ्राय 11थाल' खमायनो थांखि लाबाय आरो माखासे हिन्दु धोरोमनि फालिथायफोरखौ बोखारबाय होनना मिथिनो मोननाय जादों। हिन्दु धोरोमनि फालिथायफोर दुर्गा फुजा, दिवाली फुजा, छठ फुजा बायदिफोरखौ बिहाराव बिहारनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर नीतीश कुमारनि बिथोन होनाय बायदियै बिहारनि फरायसालिफोराव फालिनाय जानाय नंला होनना फोसावबाय होनना खौरां मोननाय जादों।
दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।